खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियार बे समाव आसामनि मन्थ्रि बिथां उरखाव ब्रह्मआ हाग्रामा महिलारिखौ गोख्रों बाथ्राजों सोंखारिनायखौ नुनो मोनदों। हाग्रामा महिलारिनि आखायाव सेनापति आरो सेना गैला खारजोबलांबाय होननानै बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोनदों। बिथाङा बुंदों बे समाव हाग्रामा महिलारिनि जे आखायाव बे समाव सासेबो सेनापति गैला आरो सासेबो बे समाव सान्थ्रि गैला होननानै बुंदों बिथां उरखाव ब्रह्मआ। सासेबो सान्थ्रि गाहाय आरो सान्थ्रि गैला खारजोबलांबाय होननानै बुंदों बिथां उरखाव ब्रह्मआ। মানে হাগ্রামার সেনাপতিটো সব পলাল, এটা তেওঁ এজন ৰজা আছিলে, ৰাজত্ব হেৰাল কিন্তু তাৰ সেনাপতিবিলাকতো সব পলাল, এজনো নাই, সেনাপতিও নাই, সেনাও নাই। आरो बिथाङा बुंबावदों जे उरखाव ब्रह्म बिथाङा बुंबावदों बे समाव हाग्रामा महिलारिया मोनसे समाव राजामोन, नाथाय बिथाङा राजायाव गैला, गादि सेजाबाय। आरो बे समाव हाग्रामा महिलारिनि आखायाव सान्थ्रि गाहायबो गैला आरो सान्थ्रिबो गैला खारजोबलांबाय। बिथाङा राजामोन आरो राजायाबो बे समाव बिथाङा नंला होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। ৰজা আছিলে, ৰাজত্ব হেৰাল কিন্তু তাৰ সেনাপতিবিলাকতো সব পলাল, এজনো নাই, সেনাপতিও নাই, সেনাও নাই। आरो बिथाङा हाग्रामा महिलारि बे हाग्रामा महिलारिखौ गोबां गोख्रों बाथ्रा बुंबावनायखौ नुनो मोनदों। बिथाङा बुंदों जे हाग्रामा महिलारिया सासे उग्रपन्थीमोन, हाथियार हमनानै बिथाङा सोमावसारोमोन आरो हाथियार हमनानै सोमावसारनाय जे आखुथाय बे आखुथायखौ बिथाङा लाखिनो थाखाय बिथाङा दावहारु बायदि दावहा नांगासिनो, हारसिंनो दावहा नांगासिनो होननानै बाथ्रा बुंदों। बिथाङा हारसिंनो जुजिबाय दं होननानै बिथां उरखाव ब्रह्मआ बुंनायखौ नुनो मोनदों। এনেই যোদ্ধা মানুহ হয় ঠিকে, উগ্ৰপন্থী আছিলে, হাতত অস্ত্ৰ লৈ পেলাই যুদ্ধ কৰিছিলে, এই নেচাৰটো থাকি যায় আৰু অলপ যোদ্ধা, আৰু সি মানে যুঁজিবলৈ চেষ্টা কৰে। তাৰ কাৰণেতো তেওঁক মানে ক'বই লাগিব যে ই মানে অকলে যোদ্ধা হিচাপে যুঁজি আছে, কিন্তু তাৰ সেনাপতি দায়ে বায়ে থকা কোনো মানুহ নাই। এতিয়া बिथाङा बे समाव सान्थ्रिबो गैला आरो सान्थ्रि गाहायबो गैला होननानै बुंदों। आरो बे समाव दुर्गा दास बर'खौ सान्थ्रि गाहाय महरै बिथाङा लाबोदों। जाय दुर्गा दास बर'आ बर' हारिनि सोमावसारनायाव, गावनि आन्दोलन खालामनायाव फेरलेबसेबो बिथाङा बिहोमा गैया। दा बिहोमा गैयै सान्थ्रि गाहायखौ बे समाव बिथाङा गावनि जे सान्थ्रि गाहाय खालामदों बे जेबो UPPLनि थाखाय फेक्टर नङा होननानै बाथ्रा बुंदों बिथां उरखाव ब्रह्मआ। মানে দুৰ্গা দাস বড়োৰ নিচিনা তেওঁ আন্দোলনৰ লগত কোনো লিংকে নাছিলে, হায়াৰ কৰি আনিছে সেনাপতি হিচাপে। बे समाव बिथाङा गोबां गोख्रों बाथ्रा बुंबावनायखौ नुनो मोनदों। फेक्टर गैया होननानै बुंदों जे BPF राजखान्थि हान्जा, बे BPF राजखान्थि हान्जाया UPPLनि थाखाय जेबो फेक्टर नङा होननानै बुंदों। आरो बिथाङा बुंबावदों बिथांनि जे हाग्रामा महिलारि बा BPFनि जे थुंग्रि, बे थुंग्रियाव दाहार गैला होननानै बुंदों बिथाङा, दाहार गैला। आरो बेनि अनगायैबो बिथाङा जे थुंग्रिनि जंफार, बे जंफाराबो गैला होननानै बुंदों बिथां उरखाव ब्रह्मआ। उरखाव ब्रह्मआ बुंदों जे हाग्रामानि जे तरवाल बा थुंग्रि, बे थुंग्रियाव दाहार गैला आरो गोफार थुंग्रिनि जे जंफार, बे जंफाराबो बे समाव गैला होननानै बुंदों बिथां उरखाव ब्रह्मआ। बे समाव हाग्रामा महिलारिया सान्थ्रिबो गैला, हाग्रामा महिलारिया बे समाव गाहाय सान्थ्रि गाहायबो बे समाव गैला, थुंग्रियाबो बिथांना गोबौ नंला, जंफारबो गैला आरो सान्थ्रि गाहायखौ बिथाङा गुबुननिफ्रायसो लाबोदों, जाय बिथांमोना बे समाव आन्दोलनजों जेबो सोमोन्दो गैया। बैफोरबायदि सुबुंखौ लाबोनाया जेबो फेक्टर नङा होननानै बाथ्रा बुंदों बिथां उरखाव ब्रह्मआ। তৰোৱালটোতো মানে দুয়োফালে ধাৰো নাই, জঙো নাই, কেনেকৈ যুদ্ধ কৰিব তেওঁ? সেইকাৰণে হাগ্ৰামা আজি আমাৰ কাৰণে ফেক্টৰে নহয়, তেওঁ এনেই যোদ্ধা মানুহ হয় ঠিকে, উগ্ৰপন্থী আছিলে, হাতত অস্ত্ৰ লৈ পেলাই যুদ্ধ কৰিছিলে, এই নেচাৰটো থাকি যায় আৰু অলপ যোদ্ধা, আৰু সি মানে যুঁজিবলৈ চেষ্টা কৰে। তাৰ কাৰণেতো তেওঁক মানে ক'বই লাগিব যে ই মানে অকলে যোদ্ধা হিচাপে যুঁজি আছে, কিন্তু তাৰ সেনাপতি দায়ে বায়ে থকা কোনো মানুহ নাই। এতিয়া মানে দুৰ্গা দাস বড়োৰ নিচিনা তেওঁ আন্দোলনৰ লগত কোনো লিংকে নাছিলে, হায়াৰ কৰি আনিছে সেনাপতি হিচাপে। बिथाङा आरोबाव मा बाथ्रा बुंदों थामहिनबा हाग्रामा महिलानि सायाव बे समाव नोंथांमोननो होबाय। गोजोन्थों।
गोजोनथाव खौरां बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 27 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम बिहु एन्ड ईद धामाका अफार आरो एक्सचेन्ज मेलानि गोबां खाबुफोर होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 7,999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बाइक लानो हागोन। दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय बिहु एन्ड ईद धामाका अफार आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै हेलमेट फ्रि, 2 लिटार पेट्रल फ्रि आरो गासैबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ नोंथाङा आवगायना दोननो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 60000399878822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।